बोथोरा एसे बेलेग जादों। सार रन्जन दैमारिया 20 साननि थाखाय सुटियाव फैदोंमोन न'आवहाय। ओमफ्राय फैयै फैयै दिनै जोब्बाय, लांबायबो थांबायबो। बावहाय आं मोननैसो बाथ्राखौ गोसोखांदों। गोसोखांनाया बेनो, सारजों आं मैया गोबां खोथा सावरायलायदों। गोबां खोथाखौ आं फोरमायनाय नङा बा बुंनाय नङा, ससियेल मिडियायाव हंगार जाथावथाव नङा होननानै आं सानो। सारनि मथेब्लाथ' उफाय गैया, सम फैयोब्ला बुंनोबो गोनां बाध्यता जागोन। बेफोरो सम आरो बोथोर फैयोब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ मैया गोलाव सम बाथ्राखौनो फोरमायनाय जादों। आंजों लोगोसे थांदोंमोन सरासनस्रायै खान्दा होननानै बुङो, नैबे क'क्राझार जिल्लानि। जों थांबाय, रायलायहैबाय, गोबां बाथ्राबो शेयार खालामदों। माखासे बाथ्राखौ सावरायोब्ला दुखुबो नाङो, गाबनो ओंखारो। जेरैबायदि जायफ्रा दोनलांदों दिनै, गोसो सिंनिफ्राय मोदै गबोदों, नाथाय बियो खुसिनि बा माबा मोनसेनि मोदै नङा। दिनै सासे मादै दुखु मोनदों, मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन। दायो सारखौ लांदों, माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया। खिन्थु जेसां दिन सारा थादोंमोन बेसां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों, हाजार हाजार दुखु मोनदों। गुबुनखौ जेरै सौगरदों सारखौबोथ' बिदि सौगरनो हागौमोन ना, मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय। ना माबायदि दुखु गाबदों, मा बाथ्रा फोरमायदों, आरो बुंबावनांगौ बाथ्रा दंबावोमोन होननानै आं सानो। बिथाङा गोसोनि खोथाखौ माखासेखौ बेरखांहोजोबनो हायासै। बेजों लोगोसे गोबां NDP आफादनि सोद्रोमा थांफादों, दोनहैफादों सारखौ। बाक्सानिफ्रायबो गोबां NDPनि सोद्रोमाफोर थांदों। जोबोद मोजांनि बाथ्रा। माखासे उसुबिदानि थाखायनो थांनो हानाय जायासै। जेखियानो जादोला, जोंनि लोगोफ्रा थांदों, मोजां मोनदों आं। आं नैबे मोनसे बाथ्राखौसो लुबैदों बुंनो बा सोंनो होननानै सोंदोंमोन, नाथाय बियो गोलावै बेखेवनानै होदों। जेब्ला रन्जन दैमारिया पिस एकर्ड जानाय समाव गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो प्रमद बर' बिटिआरनि दानि CM ना, बे नङाबा जानाय नङा, बे नङाबा जानाय नङा ना, बेखिनि बाथ्राखौ सैमा फाग्लाफोर बायदि बाथ्रा बुंदोंमोन बिथां बिटिआर CM बिथांमोन आरो डिपुटि CM बिथांमोना। 20 दिननि थाखाय फैनायाव 20 दिनाव बिथांमोना हर सान मा खामानि मावखो? सोंथिया बे। सोर रायजो राजाजों बिसिबां खाथि क्ल'सआवहाय रायलायखो आरो मा डेभेलपमेन्ट खालामखो 20 दिनाव? माबे बिथिङाव बबे लामाखौ कमप्लिट सेन ग्रेभेल बा अन्थाइ गारनानै होखो हर सान प्रमद बर'जों आरो गबिन्द चन्द्र बसुमतारीजों? मा खामानियाव बेस्थ' थाखो? कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै हरबानो जाबाय। जायफ्रा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि एंगार हायि, जायफ्रा प्रमद बर'नि फारसेनिफ्राय जाग्रा, फारसेनिफ्राय खोनासंग्रा, गासैखौबो हय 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 होनग्रा येसमेनफोर, बिथांमोना मा फोरमायनो गोसो दा बुंनो हागोन। आरो जोंनि प्रमद बर'मोन बायदिया, बिथाङा बुङो हारि जाथि बा जों खौसेथिनि बाथ्रा। जेब्ला खौसेयैनो जयैनो जुदि पिस एकर्ड, नैबे गोजोन गोरोबथा ना, बावहाय सागान जुदि हैदोंब्ला, बे सागान, बेबो गिबि सागानगिरि हिसाबै बेखौबोथ' लोगो लाहैनांगौनि बा सावरायहैनांगौनि दायित्वआ 100% दङमोन। बिथां प्रमद बर'आ दिनै 20 सानाव मा खामानि मावखो? सोरनि मा डेभेलपमेन्ट मावखो? सोर बबे बिथिङाव मा खामानि मावखो? हिसाबा बे। ओरैनो दिनैहाय पिस एकर्ड
पिस एकर्ड गोजोन गोरोबथा बेफोरबायदि बुंलाबाय थाबा जानाय नङा। रायजो राजानि सिगाङाव प्रमद बर'आ ओरैनो जों देरहागोन नोंथांमोननि राजखान्थिया देरसिन नङा, राजखान्थियाखा देरसिन नङा, नोंजों लोगोसे सोरबाया जुदि सागान होफानायाव थांदोंबा बिसो देरसिन। जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ ना, माखासेया चिराङाव मोनफैबाय, माखासेया दिनै चिराङाव मोनफैनानै दिनै बेफोरबायदिजों हाबहैनानै जुदि रायज्लायहैनो हायोबा दिनै बिथांखौथ' खनसेसो खबर लाहैनो हायो, मानो हाया? खाथियावनो सफैदों। राजखान्थिखौ लानानै बावहाय थांनाय लगे लगेनो जोंहा आं प्रमद बर' हिसाबै आंहा माबा मोनसे जागोन बे नङा। सानाव हायासै, मोनाबिलियाव हायासै। अदालगुरियाव थांनायावथ' खनसे नुजाबोनो हायो जे आं फैदोंमोन अदालगुरियाव मोनसे खामानिनि थाखाय, दान्दिसे नुजालांनाया मा गिदिर बाथ्रा बेलाय। मोजां गाज्रि सावरायहैनाय गैया होनबा जों बेफोरबायदियाव सिन्था खालामनानै मोनो बा साननानै मोनहरो जे रन्जन दैमारिखौ आलादा नोजोरजों 100% प्रमद बर'मोना नायो। जों बेखौ 20 दिननि गेजेराव माखासे फोरमानबो जादों बेफोरबायदि होननांगोन। सोर दैदेनगिरिया थांदों? रावबो थाङाखै। दिनै BPF दोलोनि खोथाखौ आं दोनथ'। BPF दोलोखौ जों NDFB हिसाबै बै समावहाय जों मददबो खालामबोदोंमोन NDFB हिसाबै। दिनै बिथांमोना दे थांनाय थाङि बिथांमोननि बाथ्रा, थांबाबो बिसोरनि थाङाबाबो बिनि BPFनि हाग्रामा हान्जानि बिथांमोननि खोथा। आं सरकाराव थाबाय थाबानो जायो। बयबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ लुबैयो। 100% साननांसिगौआ बा माने ओरैबायदि लोगो हमहैनांगौनि दायित्व दङमोन होननानै बुङोब्ला बिथां प्रमद बर'नि, गबिन्द चन्द्र बसुमतारीनि, इउजि ब्रह्मआ सानसे समाव बुंदोंमोन जेब्ला सागान होनानै फैयो, बिखा हमलायना बुंदोंमोन इउजि ब्रह्ममोना, खुगाल' इउजि ब्रह्ममोनहा हारिखौ बुंग्रा, हारिखौ फानग्रा होननानै बुंजागोन, जाथिखौ फानग्रा होननानै बुंजागोन। दिनै बेखिनि बाथ्राखौ आं बुंनो गोसो गैयामोन इउजि ब्रह्ममोनखौ। दिनै बिसोरो आंनिबो बहुद सिनियर, दिनै बुंनो गोनां बायध'ता जादों। मोनसे जायगायावनो सागान हैदों, नांनाया आलादा थांखि, आलादा मिजिं ना, खिन्थु सागान होनाय समाव जयैनो होदोंमोन। नाथाय बावहाय मा, जेब्ला पावाराव फैनाय लगे लगेनो सोर रन्जन दैमारि बिलाय, सोर रिफिखां बिलाय, सोर जर्ज बर' बिलाय, सोर NDFB सोर NDFB होननानै सोंग्रा होनना बुंबा इउजि ब्रह्म आरो प्रमदमोन। बिसोर साथामसोनि अनगायै रावबो गैया। दिनै बुंजानो गोनां बायध'ता जादों UPPL पार्टि हिसाबै। आं दाबो बुंगोन UPPL पार्टिखौ आंबो बेक्तिगत हिसाबै मोजां मोनो, BPFखौबो पार्टि हिसाबै बेक्तिगतै मोजां मोनो। नाथाय UPPLखौ आं मानो मोजां मोनो, नाथाय सानैसो दैदेनगिरिफोरखौ खाबजानाय मोना। दिनै फोरमान जादों, प्रुफ जादों, दान्दिसे नुजाहैनो हाया। पलिटिक्सखौ गिदिर इस्यु खालामनानै दोनदों। मा बेसेबांथो हानिलाय पाट्टा राननानै होखो, मा बेसेबांथो रायजो राजाजों खाथियाव लोगो लाहैखो, सोर साबेसेया सावरायग्रामोन बायदिया दा बेफोरो गियान गैया। बेफोरबायदियाव टाइम होनो हायो। EM जानानै मा जानो, मास मोनथामसोनि 6 माससोनि EMखौ लानानै थिफुदला खालामबा जाया। सावरायग्राया बे महर मोनामोन। NDFBनि सासे आफादाव हाबहैयामोनबा। रोखा बाथ्रा बेफोरो, दुखु मोननानै जेबो लाब गैया, सिदा सिदि बाथ्राखा। दिनैहाय सानजारां MCLA बिनि अबस्था मा बुंगोन, मा बुंगोन? दाखालि जेब्ला आं DJ टावाराव अदालगुरियावहाय ओंखाम जानो हाबदों, जानो हाबनायनि सिगां स्कुटि नारबायबायनानै आगोर मोना, मावग्राफ्रा बेफोर। फंनैसो बाथ्रा रायलायनायाव बुजि मोनदों। गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय,
बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोर गोलाव खोथा बुंनो थांला बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।